बै थुंग्रि लानानै जिरायनाय मानसिया सोर? आमाय? जावलिया देवान। बिनि बिमा बिफाया मेथ्स मानसिमोन नामा आमाय? आं बोरै मिथिनो? गोदोनिफ्राय खुंबोनाय बायदि दिनैबो आं थुंग्रि सिबनायनि बादायलायनाय खुंनोसै। जाय देवानखौ फेजेननो हागोन बिखौ दुवार ओनसोलनि आं गोदान देवान फसंगोन। सोरबा दंब्ला माबार दावहा नांनो फैदो। जाय आंखौ फेजेननो हागोन आं बिनि बान्दा जागोन। नंखाय गोहो लानानै थिफुला दाजा देवान। अबथिरा जिउ गारनो दा नागिर हिनजावसा। सोरनि गोहोया बेसेबां दसे उनाव मिथिगोन देवान। नोंनि मुङा मा हिनजावसा? थेंफाख्रि। नों थैनो गिया? आं गिया। खुलुमबाय महाराजा। आंहा थुंग्रि गैया महाराज। अन्नानै थुंग्रि गंसे हरदो। नों देवान मानसि। देवाना हायाव जिराया, मासियावसो जिरायो। साबायखर महाराज, थुंग्रिखौ हरनानै आंखौ मदद होनायनि थाखाय। राहा गैयैनो राहा होनाया राजानि दोहोरोम। आंनि मावनांगौ हाबाखौसो आं मावदों। थेंफाख्रिनो देवान बिबानखौ होनांगौ। जागोन रायजोफोर। थेंफाख्रिनो। सोर बुंनाय बायदि आं खालामजोबगोन। देवान बिबान होनायनि सिगां आं बान्था होनोसै। गाहाम सानदों महाराज। बान्था महरै आंनि थुंग्रिखौ आजावदो थेंफाख्रि। दावसिन बिरनाय बायदि दावहा नांनायलाय नोंनि मुंखौ आं बिरगोस्रि दोनबाय। बिरगोस्रिनि जय! बिरगोस्रिनि जय! नोंनि खहा लाबोनो आं दावहा नाङाखैमोन। नोंनि थिफुदला बुंनायखौसो आं सहायनो हायाखैमोन। जेबो नङा बिरगोस्रि। थिफुदला मानसिया अरायगालिनो। नोंहा दाय गैया बिरगोस्रि। गोदोनिफ्राय सोलिबोनाय नेम बायदि बिरगोस्रिनो आं देवान बिबान होबाय। आंनो देवान बिबान नाङा महाराज। मा नांगौ नोंनो? जेबो नाङा महाराज। लाजिनो नाङा। नों जेखौ बिगोन आं बेखौनो होगोन। थगायाखैथ' महाराज? आं थगायाखै बिरगोस्रि।
जावलियानो देवान बिबानखौ होफिनदो महाराज। बिरगोस्रिनि खावलायनाय बायदि देवान बिबानखौ आं जावलियानोनो होफिनबाय। मानिनां जमिदार, बिरगोस्रिनो जोंनि रायजोआव मोजां बिबान होनो आं नोंथांखौ खावलायबाय। जागोन महाराजा। जागोन महाराजा।